नुदों जिहेतु फरायसाफोरनि बिपुल कुमार बसुमतारिया जे नमिनेशन दिनैहाय साबमिट खालामबाय बेवहाय रायजो राजाफोरा जेरैबायदि मदद होदों बे थासारिखौ नायोबाथाय बिपुला देरहाबाय बिराद मोजां मोनसे थासारि आरो आंहा मोनसे फोथायनाय दङ रायजो राजाफ्रा अननाया दङ आरो खोब मोजां मदद होगोन रिजाल्टआ मोजाङानो जागोन बेवहाय खुनु गोनो गोथो जाया आरो गरेस्वरनि आइ आफा रायजो राजाफ्रा जथेस्थ' बुजिगौ जे थांनाय 15 बोसोराव बिपिएफआ मा खालामदों बिएनि बिजाथि बिपिएफनि बिजाथि महेश्वर बसुमतारिया मा खालामबोदों बेखौ नुजोबखाबाय दा जोङो इउपिपिएल हिसाबै जोङो 5 बोसोराव जों मोनदों प्रमद बर'नि सिङाव दा जोङो जोंनियाव बे 5 बोसोरावहाय जोङो गोजोन खौसेथि लाबोदों मानसिफोरनि गेजेराव अनलायनायखौ जों लाबोदों दा जौगानायनि थाखाय जों खामानि मावनांगौ जों मावलांबाय थादों जों बारा सम मोना 3.5 बोसोरल' मेक्सिमाम जों मोनदों गतिके दा जोङो आरोबाव गासैबो खामानिखौ मावफुंनो थाखाय मोनसे आरोबाव मोजां परिबेस नांगौ ओंखायनो रायजोफोरा दिनै लुबैदों बिपुल आरो फैबावदों आंथ' बिदि साना दिनैथ' गासिबो दङ गरेस्वराव नोङो बिपुलजों लोगोसे दा मेनलि आंबा जोंनि माबाया मा होनो पबित्र कुमार बर' बिथाङा एमसिएलए नङा होमबा बिथांनो होनां मोननाय मथेबा खिन्थु जों सावरायलायनानै बयबो मिलायलायनानै जोङो बिपुल कुमार बसुमतारिया दा दिनै दिनै पबित्रबो दङ कामेस्वरबो दङ कामिनिबो दङ प्रानेस्वरबो दङ गासैबो जोंनि जायफोर बिदों बेथ' नियम बे पार्टियाव बयबो लुबैयो साभाबिक बियो खिन्थु होनाया सासेखौल' जों होगोन बेखौ मानिनानै सोलियो थ' गरेस्वराव बेनो जाबाय हागोन सरकाराथ' फैगोन नालाय सरकाराव गोबां माखासे खामानि मावनांगौ दं जोंहा बबेबा न'बा एडजास्टआ जागोन बेखौ लानानै खुनु सिन्था खालामनांगौ गैया आरो हाइकमान्डआ बेनि सायाव जोंहा मोजां मोनसे बिसार दङ आरो भबिष्यतआव सोरखौ माबायदि खामानि मावनो थाखाय जों बिबान होगोन बेखौ जों साननानै दंखायो खालि पबित्रल' नङा पार्टिनि जेसेबां वार्कारफोर दङ ब्लक लेभेलाव नोङो सिडिसि लेभेलाव गोबां मानसिखौ जोंनो नांगौ बय जों जेरैबायदि हायो जोङो गासिबो खामानि मावनो थाखाय सुजुग होनाय जागोन मेजिक नाम्बाराथ' जों मोनखागोनानो आरो जोङो खमाव जोङो 25टा लादों बिनि उनावहाय गोजौआव थांनो हागौ आरो खिन्थु मेजिक नाम्बाराथ' मोननो थाखाय बेसेबां नांगौ 21टा 22टा नांगौ गतिके आरो बिपिएफनि जि साफा सानै देरहागोन बेथ' आरो जोंनाव फैखागोनानो गतिके गोजोन खौसेथिया बिदिजों फैगोन दा बिपिएफआ जोंनाव फैजोबाथ' खौसेथिया जाबाय आरो रायजोफ्रा बेखौनो लुबैदों दा गतिके फैबाय थानाय समाव सरकारा जोंनि बे बाथ्राया स्पस्ट मोनसे फिक्सार नुजाबाय सिटिजन ओनसोलावहाय आरो बयबो जिहेतु लुबैदों गोजोन खौसेथि आरो जौगानाय प्रमद बर' बिथांनि गेजेरजों सोलिबाय थानाय कन्टिनिउ खालामनांगौ होनना बयबो फोथायो